Hi guys, này giờ đã đi lấy hàng bài em phải bố mà hay để lấy đường dương khởi mới không phải ada guys no anda nih bami kau kalam ini sampram bami kau kalam nong zai nih biang ini macam kita lapiau kaya jadi simple lo kalam kan dia aja per kiu di nangai mana nih pun tulang as actually anjing ini masa dah kat tola dah na lagi per ini bikin nutrun nunggu simple sana sang break tatun sing mana bagian dorong kan sing dengan ada pengai kaya ni selas ni dah ni dia tak siap ke mana ini kenapa mana ini kau kalam si kalam mana mana eming ni mana na pai ya sani satan mi kau kalam aku bikin ada nih bikin kau nutrun nunggu agak sejaman saya ini so nunggu ada angin sini lo ang mi kau kalam kamera ada nane ang mara heavy delay ke simple lo kalam dah umprai Mekama माबोरै जादों कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय मेकाखौ जों आंखौलाय सोर खालामो नोंथांमोना मिथिखायो माहिर बिटिवाइ खालामो होननानै ओमफ्राय मेकामा माबोरै जादों कमेन्ट खालामदो ओमफ्राय आं दा दख'ना गाननोसै आरोना दा AW फिल्म प्रडाक्सननि थाखाय मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों नालाय बेखायनो आं फैदों आब'मोनाव ओमफ्राय आं नै दा मेकआप खालामखांबाय आं दा दख'ना गाननोसै बिबो शेयर खालामनानै होबानो जाबाय Instagram फल' खालाम Facebook फल' खालाम जल्दि थांनानै थांगासिनो दङ जोंहा रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय दा जोंहा दाला गैया मा उसुबिदा दङ Hello guys, जों दा देलायखांबाय भिडिअनि थाखाय नै ओमफ्राय जोंखौ मेकआपखौ आदा माहिरा खालामहोदों नै मेकआप आर्टिस्टआ जा मोजां खालामहोखादों नै बिनियाबो साइज नुदों खोन्थाहरबानो जाबाय नाय महर गैयाबाबो नुजाबाय थाया नोंसोरजों ओमफ्राय दख'नाखौ दाख्लि रिल्स बानायनायखौनो गानबाय आरोना नै माने कभार भिडिअ बानायनो थाखाय दाख्लि गाननायखौ गानबाय आं मैया ना माला गानामोनथाय बावबाय आं मैया बेखौनो गानखांबाय नै बेखौ गानदों आं माने सानफ्रामबो दख'ना गोदान गाननो हायाना गानबाबो सुनो बायो अखा बोथोरावहाय बेखायनो आरोना दख'ना होगासिनो दङ बिथाङा नोंखौसो मोजां नुदों आंखौ नुवाखै जोंनि खामानि मेकआप खालामनाय भिडिअ खालामनाय जेबो गैया Hello guys, जों दा मेकआपखौ देलायखांजोब्बाय ओमफ्राय नै आंनि दिनै बिदि देलायदों बिदि ओमफ्राय जों दा थांनोसै माने सासे देलायबावदों मेकआपखौ ओमफ्राय आं देलायखांबाय हा गय जादों नै मेकआप देलायबाबो गय जानायखौ गारथाराहाय आंलाय थांसै आंखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर पानजायनिफ्राय आं हेभि देलायसिनदों आंलाय सोर ओमफ्राय मेगन सादों होदो औ साबसक्राइब खालामा होनो 17 ल' आइजोफोर अनै नोंसिनि क्रासफ्रा नों मा साद्रि खाफ्रुमखो खानाय बिरदों खानाय बिरबा मोखाङाव दागो नांगोन ना नांजोब्बाय आंना जोङो दा सेन्ट बागानाव फैदों आरोना भिडिअ बानायनो थाखाय खाथि खालामनो सोंबा मोनगोनदां दिनै माहिरा देलायाखै आरोना दिनै मोसानाय नुनो मोननाय नंला नोंथांमोना एसे मिस खालामना थाथ'दो आरो आं देखायनोसै थेवबाबो हेलो आं दिनै देलायाखै आं मोसाथ'ला आरोना ओमफ्राय नायदो मेकआपखौ माबायदि नुदों रोङाबाबो दालाबायना होयो आं आगैमोननो मोजां जायगायाव आब'खौबो देखाय हेभि जाखायो रेस्टुरेन्टनि मानसिफ्रानो जागोन मा बेखौबो आसलि बायदि खालामना होबाय आं दिनै ओमफ्राय बिना आखायाबो माबाना रोदा ओंखाराना जोंनाथ' रोदा ओंखारजोबबाय आंना आखाइ दे नमस्कार दे नों मानो गोजौ गाहायाव दे हरनिफ्राय लागोन ना ओरैनिफ्राय लागोन बिथिं खोमसि नुवा बिथिं लाबा एसे खाथियाव
भिडिअखौ लाखांबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजानायनि थाखाय थेंक इउ स' माच आं माखासे बिदिनो मोसानाय एसे जायिफोरखौ आङो देखायबाय आरोना मेकआपखौ खालामदों बिथाङानो ओमफ्राय माबोरै जादों नोंथांमोनखौ कमेन्ट खालाम आरोना AW फिल्म प्रडाक्सनाव नायनो हागोन माबा जोंनि भिडिअखौ ओमफ्राय बिथाङा दा मोसायाखिसै आरोना बिथाङा मोसायाखिसै ओमफ्राय जों आं मोसाबाय एथ' गरमाव मेकआप खालामनानै ओंखारनो हाया रायजोफोर ओमफ्राय आङो दिनै बिराद मोजां कम्फर्टेबल खालामदों गावखौनो मानो होनबा आंहा एथ' सान्दुं गोसायाव दिनै देलायनाङाखै आं ओंखाराखै ओंखायनो सान्दुंबो गोसा जाखागोन साननानै स' थेंक इउ जोंनि भिडिअखौ नायबाय था नोंथांमोना हाजासे शेयार खालाम आरो शेयार खालामनायजों लोगोसे बै बेल आइकनखौबो टिं टं देना हो मानो होनबा नेक्स्ट राउन्डआव जोंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सौहैयो थेंक इउ दा जोंनि शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय जों दा थांनोसै ओमफ्राय नो दाना माबा भिडिअखौ नायलांबाय थादो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय दिनैनियाव जोंना दा शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय दायो न'आव थांगासिनो नै टट' गाखोदों आंखौ माबायदि नुदों देलाय बिदि देलायदों जोङो नै दा भिडिअखौ खालामखांबाय काजलगावआव दं जोङो दा भिडिअ खालामखांनानै फैबाय फुथि जादों भिडिअआ मोजाङै मोजां जोब्बाय नै आब' खोमसि नुबाय खोमसि नुबाय